खाया नों अनजालि थांना थानायनि थुलुंगा होफैदो गोनो गोथो दाजासै नोंसोमोन नामा सबिताया? औ आंनो सबिता बुंबाय थाला मा खामानि? सबिता सना नोंखौ दिनैसो लोगो मोनबाय सना। हगार नोंखौ सिनाया बैथाला हगार। खोमानि सना भितरावनि गोथार जारौ सिन्दुर खाफालनि मानि दावराव दावसि नोमा नोंफानि हाथासुनि बायदि मोनदों। ए सानखौ नुवाखै टाइमखौ नुवाखै बे बेसेबांबा साना गोजौ जालांबाय आइ आफानाव आलासि जाहैनो होननानै बुंनायखौ मा जाखो? नोमा नोंफानाव जाहैनो আমি জিন্সনি পিন্ধো আমি জিন্সনি পিন্ধো আমি স্কার্টনি পিন্ধো আমি হাই হিলনি পিন্ধো আমি হাফ প্যান্টনি পিন্ধো পিন্ধিলাম ভালে কই মুগারি হামে খেলা। बेटा तुम्हें किचन में क्या क्या आता है? मुझे किचन में आलस आता है, पसीना आता है और चक्कर तो बहुत ही आते हैं।